Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा नोंथांमोननो एडिआरइ एग्जाम रिजल्ट्स नि बागै आपडेट बेनिफ्राय मोनसे जाबाय ग्रेड 3 गोदान साख्रि NID आव दा बेयाव बेसेबां नोंथांमोनहा क्वालिफिकेशन थानांगौ लोगोसे एडिआरइ रिजल्ट्स ग्रेड 3 लो काट अफ हाई काट अफ बेयाव मोननै दङ बेनो जाबाय माखासे लाइनाव दङ दा गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल साइटआव बेनिफ्राय डिटेल्सखौ नायगोन नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजिगोन दा लोगोफोर जों फैबाय अफिशियेल साइटआव NID आसाम दा बेयाव साख्रि ओंखारदों आरो दा बेसेबां क्वालिफिकेशन नांगौ जों दानिया नायनोसै फैदो PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन बेखौ नोंथांमोना डाउनलडबो खालामनो हागोन डिसक्रिप्शनाव दङ आरो लिंकआबो दङ दा SD आव पस्टआ गैयाब्लाबो नोंथांमोना आनरिजार्भआव खालामनो हागोन गासै टोटल पस्टआ 10 ल' दङ दा बेनिफ्राय बे पस्टआ रेगुलार पस्ट नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जागोन खालामनो हागोन दा पस्टआ बेबायदि रोखोमनि दङ आरो आनरिजार्भ नोंथांमोना मोनदों स' बिदिब्ला जों नायनोसै फैदो बेसेबां क्वालिफिकेशन नांगौ दा फार्स्टनि पस्टआ जाबाय नोंथांमोना एसिस्टेन्ट एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार बेयाव 44,000 निफ्राय 1,42,000 सिम जायो पर मान्थ बेयाव डिग्री पास नांगोन जायखिजाया डिग्री पास जानो हागोन पार्सेन्ट नाङा बैसोआ 18 निफ्राय 35 इयार्ससिम नोंथांमोना एलिजिबल जागोन आरो बेयाव जेबो एक्सपिरियेन्स नाङा आरो जायफ्रा मावनाय दङ स' नोंथांमोना बांसिन चान्सखौहाय मोननाय जागोन स' बेनिफ्राय सेकेन्ड पस्टआव नोंथांमोना सिनियर लाइब्रेरि एसिस्टेन्ट मोनदों 29,000 निफ्राय 92 पर मान्थ मोनगोन बेयावबो जायखिजाया नोंथांमोना नायदोनै बेचेलर्स डिग्री इन लाइब्रेरि साइन्सनिफ्राय एबा नोंथांमोना बे सेक्टरनिफ्राय पास खालामनाय जानांगोन आरो होमबानो बेयाव नोंथांमोना एलिजिबल जागोन दा बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्स नोंथांमोना जेबो बेयाव एक्सपिरियेन्स नाङा आरो दङब्ला बांसिन चान्सखौहाय मोननाय जागोन दानिया जों फैबावबाय बेनो जाबाय एसिस्टेन्टआव 25,000 निफ्राय 81 दा बेयाव जायखिजाया डिग्री पासल' खालामनाय जानांगोन 18 निफ्राय 25 इयार्सनि गेजेराव बेयाव नोंथांमोना खालामनो हागोन आरो नोंथांमोना जायफ्रा कम्पिउटार सार्टिफिकेट दङ बांसिन चान्सखौ मोनगोन नाथाय गैयाबाबो बेयाव अनलाइन खालामनो हागोन दा बैसोआ 18 निफ्राय only 25 इयार्स बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों स' बेनिफ्राय जा नेक्स्टआव फैबाय एसिस्टेन्ट इन्जिनियाराव नोंथांमोना बेयाव नोंथांमोना सिभिल इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन अब्लानो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन अके दा बेनो आरो लोगोफोर बेनिफ्राय एक्सपिरियेन्सआ 5 इयार्स एक्सपिरियेन्स बेयाव बिनाय जादों दा बे एसिस्टेन्ट इन्जिनियाराव नोंथांमोना डिग्री इन कम्पिउटार इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन नोंथांमोना अब्ला हागोन देन बेनिफ्राय लास्ट पस्टआव जों फैबाय बेनो जाबाय टेकनिकेल इन्सट्राक्टर दा बेयाव नोंथांमोना डिग्री पास खालामनाय जानांगोन आरो लोगोसे बेयाव एक्सपिरियेन्स बिनाय जादों बेनो जाबाय 2 इयार्स नोंथांमोना पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियेन्स बिनाय जादों आरो नोंथांमोनखौहाय माखासे इन्डास्ट्रि लेभेलनिफ्राय अब्ला नोंथांमोना बे पस्टआव खालामनो हागोन आरो जायफ्रा 3 इयार्स एक्सपिरियेन्स दङ नोंथांमोना बांसिन बेयाव चान्सखौ मोनगोन दा बे आरो लोगोफोर बेनिफ्राय एग्जाम फिसा 250 STआ बेनिफ्राय गुबुना 400 दङ बाट नोंथांमोना लिंकखौ डिसक्रिप्शनाव मोनगोन इजिलि नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हागोन आरो जायफ्रा सलिस जायो नोंथांमोनखौहाय कल खालामगोन एग्जामनि थाखाय इन्टारभिउनि थाखाय दा लोगोफोर बिनि लास्ट डेटआ नभेम्बर 4 सिम थागोन दा नोंथांमोना अनलाइन खालामदो जायफ्रा एलिजिबल जाबाय इन्टारेस्टेड दङब्ला दा जों नायगोन रिजाल्ट्सनि बागै एडिआरइ दायो लोगोफोर ग्रेड 3 रिजाल्ट नभेम्बराव फैगोन दा नभेम्बरनि फार्स्ट उइकआव चान्सआ दङ 10 डेटनि सिगां आरो लोगोसे मोनसे सर्सआ बुंनाय बादिब्ला 4 नङाबा 5 आव होगोन होनना बुंदोंमोन जायखिजाया 10 डेटनि सिगां नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे डिटेल्स ग्रेड 3 आरो लोगोसे ड्राइभार पस्टआबो फैगोन स' बेनिफ्राय काटअफआ आलदा थांनाय जागोन दा बेखायनो नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ उनाव फैबाय थानाय समाव मोननाय जागोन दा लोगोफोर ग्रेड 3 रिजाल्ट्स होनाय लोगो लोगो नोंथांमोननि स्किल टेस्टआ जागायगोन आरो स्किल टेस्टआव जायफ्रा पास जायो नोंथांमोननो साख्रिखौ होनाय जागोन दा काटअफ स' काटअफआ 90 टारगेट लानो हायो नोंथांमोना दायो ग्रेड 3 हिसाबै दा पस्ट लायै पस्टआव काटअफ थांगोन जेराव 86 एबा 85 बा 90 मानोना पस्ट लायै पस्टआव डिप्ल'मा नांगौ एबा नाङामोन आरो जेनेरेलाव जेराव गासैबो एलिजिबल जादों बेयाव बांसिन काटअफ थांगोन जेराव 1:2 रेशिय' लांनाय जागोन दा बेनिफ्राय स्किल टेस्टआव नोंथांमोनखौ लांगोन दा स्किल टेस्टआव पास जाबासो नोंथांमोना साख्रिखौ होनाय जागोन दा स्किल टेस्टआ जेराव कम्पिउटार सार्टिफिकेट नांगौ बेयाव जागोन आरो जेराव नाङा बेयाव जाया अनलि भाइभा जागोन आरो भाइभायाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोननो साख्रिखौ होनाय जागोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 हिसाबै दा लोगोफोर नोंथांमोननि भाइभाखौ माबोरै सोंनाय जायो बेनि सायाव नेक्स्टआव A to Z भिडिअ फैबावगोन नोंथांमोना नायनो दाबाव दा बेनिसिम लोगोफोर दिनैनि आपडेट दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन आरो चेनेलाव गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइबबो खालामनानै लानो हागोन